इंडिया मोनसे बुंनाय राव दं आरो ना, समझदार आदमी के लिए इशारा काफी है। जे हाग्रामाया सासे जाम्बासो, मानो होनना बुङोब्ला बे 17 बोसोर बियो सरकार सलायबाय। बिनि गेजेराव जोंनि गहपुरबासिखौ आरो जोंनि सनितपुर बिश्वनाथ बे डिस्ट्रिक्टखौ बियो मोनसेबो जाफुंहोनो हायाखै। BSc एकर्ड, BTC एकर्ड बेयावबो गैया। आरो दा मा बुंबावो बियो लायनो BTR नि चिफ जाया, जायोब्ला BTC नि चिफसो जागोन। अब्ला BTC आ जोंनि गहपुर सनितपुर बिश्वनाथआ गोग्लैयानो, अब्ला जों बेखौ माबोरै फोथायनो? आरो दा बिदिन्थि हिसाबै नाय, जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव जोंनि गहपुर सनितपुर बिश्वनाथ हानि मोनथाय जिहेतु दा बेयो FRC जाबाय आरो फरायसा आफादजों लोगोसे प्रमद बर'नि थैथां बिनि नाजानायनि गेजेरजों जों जेरै बिटिआरआव हाबनो मोनबाय। बिनि थाखाय जोङो जोंनि गहपुर रायजो राजाया माने फुल सापर्ट दङ। एबारनि इलेक्सनाव बे 2025 मायथाइनि जिथु सेप्तेम्बराव इलेक्सन जानो गोनां, बेयाव माने प्रमद बर' सारखौनो फुरा 25 सीटआव 25 सीटखौ पाक्का माने 100% देरहाहोगोन होननानै माने जों बयबो सापर्टखा आरो। जेरै दा जोंना प्रमद बर'नि दैदेननायाव नाय, दा सुपार 50 मिशन, बिनि गेजेरजों आलारि सोरां मिशन बायदि रोखोम दङ आरो गियान सोरां मिशन। दा हमना ला गियान सोरां मिशनजों बिनि दोहैनो दिनै आंनिनो गामियाव आंनिनो असे मादैनि फिसाला बिथाङा ओरैबायदि सुबिदा मोनबाय सुपार 50 मिशननि गेजेरजों। बिथाङा दायो UPSC सेलेक्ट जानानै दा गुवाहाटीयाव माने कर्स लागासिनो दङ आरो। बे गासिबो प्रमद बर' सारनि दैदेननायाव। दा बेफोर स्किमफोरा बा बेफोर मिशनफोरा सिगां हाग्रामा सरकार जिथु सालायनाय 17 बोसोराव बेफोरखौ जों जेबो नुवाखैमोन, खोनायाखैमोन आरो मोनफेराखैमोनबो। आरो दा सोलिबाय थानाय डुरान्ड काप जिथु नाय, बे प्रमद बर' सारनि दैदेननायाव 2023 ना 22 निफ्राय सोलिदोंमोन नङा बे डुरान्ड कापआ। दा नाय, बे इसिबां गिदिर फुटबल प्लेयार दा जानानै थांबाय। बेयाव दा गुबुन गुबुन हादोरनि गुबुन गुबुन स्टेटनि माने गेलेगिरिफोरा आरो नायगिरि बिथांमोना फैनानै जोंनि बर' समाजादि ओरैबायदि मोजां माने प्लेटफर्माव फैबाय। माने आरो जोंनि बर' लाइमोनफ्रा साख्रिखौथ' मोनखाया दानि जुगाव जानला माला, गासिबो मोनखाया नालाय। बेयावनो जोंनि बर' लाइमोनफ्रा माखासे गोरों गोरों टेलेन्टफोरा गेलेगिरिफोरा जोलुर गेलेगिरिफोरा बाहागो लानो मोनबाय, गेलेनो मोनबाय। बेयावबो मोनसे साक्सेस, बेबो मोनसे प्रमद बर' सारनि नाजानायनि गेजेरजों। हाग्रामा सारनि दैदेननायाथ' बेफोर जेबो जाखायाखैमोन, गैखाथारामोन। दा बेयावनो जों मिथियो जे जों फोथायनाय दङ प्रमद बर' सारा माने देरहागोन आरो बियो हारिनि थाखाय मोजां खामानि मावगोन आरो जोंनि गहपुर हालामनि थाखाय बियो 100आव 110% मोजां खामानि मावगोन होननानै जों माने 100% फोथायनाय दंखायो आरो। बिनि थाखाय माने जोंनि गहपुरबासिया गासिबो प्रमद बर' सारखौनो सापर्ट। आरो जाखिनि जोंनि गहपुर हालामनिफ्राय साफा सानै BPF हान्जायाव दङ, बिथांमोनाबो मिथिगौ 40 बोसोर जेब्ला गुबुन गुबुन आफादा बड'लेण्ड दाबिनि थाखाय इसेबां जिउ खोमाबाय, जोहोलावजोफोर मुंख्लं जालांबाय। दा बैफोरनि खोथाखौ जोंनि जाहाथे गहपुरनि जायफोरा BPF हान्जायाव एसे एनै साफा सानै दङ, बिथांमोनाबो मिथिगौ इसेबां दुखु खस्थ'नि गेजेरजों बे बिटिआरखौ मोनदों। दा माखासे एंगार हायै खोथा आरो लोगोफोरनि जुनै बिथांमोना BPF दं, नाथाय बिसोरबो आं फोथायनाय दङ जाहाथे बिथांमोनाबो भटखौ होनाय समाव UPPLआवनो सिरि सिरिबाबो होगोन। दा बे हाग्रामाया जे गुबुनफोरखौ जाम्बा जाम्बा बुंबाय थायो, जाम्बाया सोर? गावसो जाम्बा। मानो होनना बुङोब्ला हाग्रामानि समाव हा होनाय, हानिबो दावराव। बे हाखौ इसिबां BTC एबा क'क्राझार एरियायाव सोर हाखौ होनाय? रामदेबनो सोर होआ? नङा होमबा? दा बै सरकार सलायनाय समाव बे हमथाना लानो हायोमोन। आरो हानि मोनथाय, हानि मोनथायखौ बियो सोर साबेसे होनो हादों? 1600 न'खरनोल'सो होनो हादों। दा नाय, जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव बे 4.5 बोसोरनि गेजेरावनो गासै 3,23,000 रोजा सुबुंनो बिथाङा हानि FRC बा हानि मोनथायखौ होनो हादों बे 4.5 बोसोरनि गेजेरावनो। नाथाय 17 बोसोरनि गेजेराव 17 बोसोर सालायनायाव हाग्रामा सरकारा मा मावखो? जोंनि गहपुरबासिनि थाखायथ' जेबो गैखाया।